जिथुनाखि बे बिजाब खांनानैनो दुलाराय आसामनि गेजेरावनो सेथि मासियाव आवग्रिनो हानाय 2020 साबायखर थाबाय सारखौ दिनै 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय बेखौ होबाय थादों आरो दिनै 15 टाइम्स 15 बोसोराव बे आगान होबाय आरो दिनै बे जि टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बिनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ नायनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला दिनै बिनि जि सेथि मासियाव आवग्रिनो हादों बिदिसा खाख्लारि बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बर्मानिफ्राय बिथाङा 96.83% लानानै उथ्रिसार जानो हादों आरो आसामनि जि सेबानि टप 10 बिनि पजिशननि जि 10 पजिशन बिनि टटेल मार्क्सआ 584 नाथाय जोंनि जे बर' बिजोंनि सासे फरायसुलिया 581 माने 3 मार्क्सनि थाखाय बा 3 नम्बरनि थाखाय बिथाङा 10 पजिशनखौ मोननो हायाखै नाथाय आसामनि सेबाया बिथांमोना मान होनानै दिनै बे फरायसुलिनो बिटिएडि ओनसोलाव हाइस्ट मार्क मोननाय आरो लोगोसे आसामनि टटेल माने स्टुडेन्टनि 11 रेंक मोननाय मोनसे सार्टिफिकेट बिथांनो गथायनानै होदों आरो बेखौ जों गोजोननाय मोनदों आरो बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों जे टप 10 आव जायगा मोननांगौमोन जिहेतु ससियेल साइन्सआव बिथाङा 90 मार्क्स मोनदों बाकी साबजेक्टफोराव 100 बा 98 97 99 मोनदों दा ससियेल साइन्सआव खम नम्बर मोननायखाय बिथाङा बेखौ लानानै दिनै गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों आरो पेपार रिकल जिहेतु खालामदों बिथाङा आसाबादि जे टप 10 नि जि माने मार्क्स बे मार्क्ससिम जि नायफिननाय बेयाव निश्चय बिथाङा मोनगोन होननानै आसाबादि दा बेखायनो जोङो लुबैदों जे आसामाव जिहेतु टप 10 पजिशनाव असमिया बिजोंनि इंराजि बिजोंनि फरायसा फरायसुलिया दिनै जायगा मोनो 2 बोसोर सिगाङाव बर' बिजोंनिबो सासे फरायसा बिबुंसार बसुमतारिया इउएन एकाडेमि बरपेटानिफ्राय जिथि मासियाव माने बे जायगा आवग्रिनो हादोंमोन आरो जों बोसोरफ्रोमबो लुबैयो जे जोंनि टप 10 नि पजिशनाव बर' बिजोंनिफ्राय सासे थाथों जिहेतु असमिया आरो इंराजि बिजोंनिफ्राय थायो बर' बिजोंनिफ्राय मानो जायगा आवग्रिनो हाया जोंनि स्टुडेन्ट दङ क्वालिटि दङ बिथांमोना खस्थ' खालामो बिमा बिफाया दिनै कनसियास जाबाय फोरोंगिरिफ्रा दिनै जथेस्थ' खस्थ' खालामनानै माने सोलोंथाइ होगासिनो दङ आरो दिनै माद्रासा मिडियामनि जि टप 3 पजिशननि माने नाम्बार 1 नि जि मार्क्स बे मार्क्सआ दिनै 90 जौखोन्दोनि बारा माब्लाबा 90 90 मोनो नाथाय बिनिबो गोजौआव बर' बिजोंनिया थायो नाथाय बर' बिजोंनि थाखाय आलदायै बेबायदि माने सेपारेट रिजाल्ट दिहुनैखाय जोङो जेब्लाबो बिनिफ्राय बन्सित जानो गोनां जायो दा बेखायनो जोङो सेबाखौ जों खावलायदों आरो सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एडुकेसन बिटिआर सुक्तियाव दङ आरो लोगोसे आसामनि फाइनान्स बा एजुकेसन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाख्लै बाजेट स्पिचआव बुंदों जे सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एडुकेसन बेखौ गायसननाय जागोन होननानै आरो बेखौ गायसनोब्ला जोंनि फोरोंगिरि गैयैनि जेंना फरायसालि थैलांनायनि जेंना जोङो माने स्टुडेन्ट एनरलमेन्ट खमायलांनायनि जेंना जोंनि माने जिर' टिचार सिंगल टिचार बेबायदि जि जोंहा सम मथे बिजाब मोना आरो जोंनि फरायसालिनि जि माने बिल्डिंनि इनफ्रास्ट्राक्चारनि थासारि बे मोजां नङा बे गासैबो जेंनाखौ बे सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियामनि गेजेरजों टिचार एपइन्टमेन्ट माने ट्रान्सफार आरो गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै मावफुंनानै लानो हागोन होननानै जों सानो दा बेखायनो दिनैनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआ जोंनि थाखाय सेटिसफेक्टरि नाथाय लिमिट स्काइ इज न' लिमिट अख्राङा जेब्लाबो लिमिट गैया मानसिनि हास्थायनाय नाजानायाबो माब्लाबाबो लिमिट गैया बान्था होदों नाथाय देग्लाय बोसोरनि एसे आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै गिबियाव जोंनि बर' बिजोंनि जाय फोरोंगिरि सरकारि फरायसालिनि फोरोंगिरि प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरि आरो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि जाय बिथांमोनहा बर'नि सुबुं धोन बर' लाइमोनफोरखौ गियान होनो थाखाय बिथांमोना गोबां फोरोंगिरि बिथांमोना सान हर खस्थ' खालामदों थिग बेबादिनो 2020 मायथाइयाव जों फिथाइ मोनबाय दा बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावहरो आरो फोरोंगुरु सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरा गोग्गो सोलोंथाइ मोनोब्ला बर' हारिया दावगागोन आरो जोंनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि बर' हारिया गेरेमसा जानांगौ बिथांनि सिमाङा जाफुंगोन दा 2020 मायथाइयाव सेबाया रिजाल्टखौ फोसावबाय थिग बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो टप 10 सायख'नानै
कमल कुमार देरहासार बान्था होबोबाय थादों। देग्लाय 15थि कमल कुमार देरहासार बान्थाखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि दखरा एबसुनि सिङाव थानाय सालबारि कलेजनि बे नब्लाङाव जों लादों। दा बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। सेथि हिसाबै बिदिसा खाख्लायनाया मोन्दों। दा गोदोनिफ्राय जुदि कम्पेयार खालामोब्ला 2006-2007 मायथाइनिफ्राय दा पार्सेन्टेजआ बिराद गोजौ हाई जाबोदों। थिग बेबायदिनो हारसा फरायसाफोरजों बा गुबुन गुबुन रायजोनि फरायसाफोरजों जों कम्पेयार खालामनो जों हाया। नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों लुबैयो जोंनि फरायसाफोरा गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोरजों कम्पेयार खालामथावथाव बिथांमोनाव टेलेन्ट दङ। दा दिनै केरेला, मिज'राम बा आसामनि फरायसाफोरजों कम्पेयार खालामनो हानाय जोंनि बर' फरायसाफोरनाव टेलेन्ट दङ। जों बर' फरायसाफोरा खोब गामि ओनसोलाव थायो आरो गामि ओनसोलाव फरायो। थिग बेबायदिनो बेंगलरनि फरायसाफोरा जिबादि फेसिलिटि मोन्दों बेबादि फेसिलिटि मोनोब्ला जोंनि फरायसाफोरा बेंगलरनि फरायसाफोरजों फेर फाथिनो हानाय केपासिटि दं। गुवाहाटियाव थानाय जि फरायसाफोरा जिबादि केपासिटि जेरैबायदि केयारिं मोनदों बेबायदि केयारिं मोनोब्ला जोंनि फरायसाफोराबो बै फरायसाफोरजों कम्पेयार खालामनो हानाय बिथांमोनाव केपासिटि दङ। दा जोंनि बर' फरायसाफोरा नांगौबादि बिमा बिफानिफ्राय केयार मोना, नांगौबादि जोंनि संगठनफोरनिफ्राय केयार मोना आरो नांगौबादि सरकारफोरनिफ्राय केयार मोनाखै। जुदि बेफोरखौ मोनजोबनायब्ला जोंनि बर' फरायसाफोरा केरेला, मिज'राम, आसामनि, वेस्ट बेंगलनि फरायसाफोरजों कम्पेयार खालामनो हानाय गोबां जोंनाव टेलेन्ट दङ, हाइडेन टेलेन्ट दङ। दा जोंनि बर' फरायसाफोरा दिनै टप 10आव मासियाव आवग्रिनो हायाखै। 3 मार्कनि थाखाय सासे फरायसाया टप 10 मासियाव आवग्रिनो हायाखै। 581 टटेल मार्क मोन्दों। 584 मार्क मोनोब्ला बिथाङा टप 10 मासियाव आवग्रिनो हायोमोन। दा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनानै दोनदों टप 10 मासियाव आवग्रिनो हायोब्ला जोङो 50,000 रां होगोन होननानै। बर'नि जारिमिनाव सासेल' आवग्रिनो हादों, बे जाहैबाय बिबुंसार बसुमतारी। जों लुबैदोंमोन देग्लाय सासे आवग्रिनो हागोन बा सानै साथाम बुरजायैनो आवग्रिनो हागोन होननानै जों लुबैदोंमोन। नाथाय लुबैनाय बादि जायासै। अब्लाबो बै बर' फरायसाफ्रा नेक्स्टआव जाहाथे मोजां साबसिननिफ्राय हामसिन हायार सेकेन्डारि मोजां रिजाल्ट खालामनानै गावबागाव थांखिखौ जाफुंसारनो हाथों। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो आरो आसाम सरकारखौ जों नारसिनबोबाय थागोन। गोबां जोंहा भेन्सार स्कुल दङ। एकर्डआवबो दाखालि जालांबाय। एकर्डनि क्लजेसाव लिरखानाय दङ जे गंफ्रोमबो आसाम बा बिटिआरनि बर' फरायसालिफोरा उइदाउट कन्डिसन जानो नांगौ होननानै। दा बेखौ आङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै जाय बिथांमोना फोरोंगिरि सार बिथांमोना 10 बोसोर 15 बोसोर मास्टार मावनानै थाइसेबो फैसा मोना, भेन्सार स्कुलाव खाथिगासिनो दङ, साइकेल बायनो फैसा गैया, गथ' गथायनो जेबो बायना होनो हायाखै। बै फोरोंगुरु सार बिथांमोनखौ मान होयो आरो बै फोरोंगुरु सार बिथांमोनजों दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायसम गसंफागोन आरो उइदाउट कन्डिसन दाखालि जिहेतु एकर्डआ जालांखांबाय बिनि थाखाय बर' फरायसालिया नार्सारिनिफ्राय एकदम थाखोसिनिफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम जि बर' साबजेक्टफोराव बर' फरायसालिफोराव जेंना दङ बेखौ आसाम सरकारा सुफुंनानै होथारनो नांगौ। बेनि थाखाय जोङो अरायसम फोरोंगुरु सार बिथांमोनजों दंफायो आरो बे क्लजेसखौ जि एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामब्लानो जोंनि गंफ्रोमबो फरायसालिफोरा सरकारि जाजोबगोन। बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायो। ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ आङो खावलायहरो जाहाथे गोसोखौ एसेबो बायनो नाङा आरो फोरोंबाय थाथ'। फोरोंगुरु सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों बर' हारिया गेरेमसा जागोन। थिग आसाम सरकारा गोबां जोंखौ नायनो नांगौमोन। उइदाउट साइन्स टिचार सानखान्थिनि फोरोंगिरि गैया, इंराजिनि फोरोंगिरि गैया आरो गोरलै बिगियाननि फोरोंगिरि गैयामालासिनो जोंनि बर' गथ'फ्रा दिनै 90% मोन्दों। जोंनि बर' फरायसाफ्रा दिनै 80% मोन्दों। जुदि जोंनो मास्टारफोरखौ मोनजोबनायमोनब्ला बिजाबखौ सम मथे मोनजोबनायब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फोथायो जोंनि बर' फरायसाफ्रा साबसिननिफ्राय हामसिन रिजाल्ट खालामगौमोन।